Hello guys, video kami Ringsat Daimary channel. Kokrajharao Nani channel udah bahasa di kamera ada. Ang dan channel bida ko lain ang kasna. Video ko just na lang naman baik. Anda Kokrajharao station orang kasna doang. Dia pegasnya belasni sarai cinta sobekan stationam. Train ada late jagan na bungdo 1.5 घन्टायानो late नो साराय 3टायाव सफैनांगौमोन दा 5:30 सफैसिगोन क'क्राझार स्टेशनाव आं दा स्टेशनाव ओरैनो नेनानै थाबाय थानांसिगोन लोगोनो भिडिअखौ दसे नायलांबाय थाबानो जाबाय आं दा थांगासिनो गारिजों जम्मु काश्मीरनिफ्राय फैदों बिदाया सुथिया बारगावबो नङा दा बेखौनो आं लायनो थांगासिनो दं आसा खालामो बयबो मोजां दं आरो आंबो मोजां दं दा आं नै क'क्राझार मोनबायानो दा स्टेशनसिम थांगोनसै स्टेशनाव नेबाय थानाय जासिगोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय
दा फन खालामनानै खोन्थाहरदों बिदाया सफैनायाथ' मोनासिगोनानो खोमसियानो जासिगोन 5:30बाथ' खोमसिखायो ओरैनो लोगो दाथ' 4:00 खोमसिखायो ओरैनो 5:30 टाइमावसो सफैगोन बे दा आं स्टेसनाव गाखोबायनो नायलाय माथो बुजिगासिनो स्टेसन गोजौआव फैबा आं माने ओरै नोंसिनि लांसिगोन थाबायबो गोजौजों गाखोनानै 2 नम्बरफ्राव थांसिगोन आंलाय 2 नम्बरथिंजायसो ओंखारगोन नालाय बिदाया बै गोजौजों गाखोनानै ओंखारहैसिगोन आङो ओरै फारसे 2 नम्बराव बिदिखौ नायलांबाय थाबानो जाबाय दा नै मोनफैबायानो नैबेजोंनो ओंखारबोसिगोन नायबाय थादो दा ओरै थाबायगासिनो सुलाखौ थांगासिनो बिदाखौ नायगासिनो ओंखारलायनो दा आं ओरै थाबाय नायलांबाय थासिगोन बिदिखौ नायलांबाय थाबानो जाबाय दा लोगो मोनब्ला दा आं थाबायलांबाय थानोसै बिदिखौ नायलांबाय थाबानो जाबाय बोरो लोगो मोनसिगोन बारा गोबाव गैला फन खालामदोंमोन बारा गोजानाव नंखायानो आं दा मोनहैसिगोनानो नायलांबाय थाबानो जाबाय आं दा नुहुरबायानो लोगो मोनफैबायानो नै दा जोङो ओंखारलांसिगोन थाबायलांसिगोन बेनिफ्राय गाहायाव दा ओंखारलांसिगोन आरोना खस्थ' खालामनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय दा जोङो